नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला सापर्ट होलां जाय हिनजावसानि थाखाय दिनै अनिल सुबर्ण दैदेन आरो दिलीप मोना दिनै पक्स' आयेननि गेजेरजों केस रेजिस्ट्रेशन जादों बै हिनजावसायानो सोरबा सासे हिनजावसाखौ लाना खारदों होननानै ससियेल मिडियायाव भाइरेल जादों लोगोसे खोनानो मोननाय जादों आरो बे हिनजावसानि माने इमेजखौ गोबाङानो नुवाखै जानो हागौमोन ना होमबा दा नोंथांमोना नैबेयाव होदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लानो हागोन लोगोसे बे हिनजावसानि मुंखौ मिथिनाय जायाखैमोन दा मिथिबाय बे हिनजावसानि मुङा जाहैबाय मा उत्तरा बसुमतारी मिथिनायावथ' बे हिनजावसाखौ क'क्राझार CWC आवसो दं होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन ओमफ्राय बे हिनजावसाया जिहेतु फरायफुबाय दं बिनि थाखाय बेखौ न'आव थिनहरदोंमोन होनना मिथिना मोननाय जादों लोगोसे आरो मिथिबावनायाव मा जे गामिनि मानसिफोरा मोनसे खोथा होननानै दोनदोंमोन मा मिथिना मोननायावसो दै जे जेरावखि थाथों माने मा जे गामिनि मानसिफोरखौ माने इनफर्म होनांगोन न'खरनि मानसि इनफर्म होनानैसो माने थांनो हागोन होननानै ना होमबा दा बे समावनो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि सायाव मोनसे अजद दैखांनाय भाइरेल जानाय जों नुनो मोनदों जे बिथाङा सासे हिनजावसाखौ लांखारदों होननानै जाय हिनजावसाया दाख्लै बावैसो अनिल सुबर्ण दिलीप आरो दैदेनमोनखौ जिनाहारि खालामनायनि नामाव केस खालामबाय बै हिनजावसायानो जुदि थारैनो बे हिनजावसाखौ जुदि लाना खारमारदोंमोनब्ला आरो बे बाथ्राया जुदि सैथोब्ला बे हिनजावसानि जिथु आखु केरेक्टारा मोजां नंखाया बिनिफ्राय आंबो सोंहरदोंमोन बिथांमोनाव कल खालामनानै जे मानसिफोरखौ मोनगोन ना मोनाखै होननानै बेनिफ्राय बिथांमोना फिननाय हरदों जे मानसिफोरखौ सानैखौबो मोनफिनबाय होननानै ओमफ्राय बेनि गेजेराव मोनसे बाथ्राया जादों मा बै गथ'फोरनि गोमानायनि जाहोना जाहैबाय मा सोरबा लोगोनाव माने मबाइल थाबोदोंमोन बे थाबोनाय मबाइलखौ थारमाने लायफिननो थांदोंमोन माने आखायावबो 500 रां दंमोन जायनाव मबाइलानो थाबोदों बिसोरनाव बिसोर माने हरसे थाबोदों आरो ना होमबा बिनिफ्राय अखानायै फैफिननाय समाव जाय समाव बिसोर फैफिनगोन आरो ना बे समाव माने गारि नेबाय दंमोन गारि नेबाय थानाय समावनो बिसोरखौ माने लोगो मोनदों बिनिफ्राय बिसोरखौ लानानै फैनाय जादों होननानै मिथिनाय जादों बेवहाय दा बाथ्राया जुदि बेखिनिबाथ' बेखिनियानोसै ना होमब्ला बिनि अनगायै जुदि गाज्रि लाइनजों मोनब्ला बियो जोबोर गाज्रि जागौमोन बेखायनो आं मा बुङो बे भिडिअनि गेजेरजोंनो बे गथ'नि सायाव एसे स्ट्रंलि नोजोर हो साखाथि फाखाथिनि गामिनि सुबुंफोरा बेखिनिखौ आं आंनि भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय गोजोन्थों।